बहुत थान्दा लोगोफोर बेलेग गोजानहाय शिलं आरो एकदम माने बहुत थान्दा माने जोंनि आसामनि बायदि नङा आरोना दसे दसे अखा हायो गत्ताय वेदारा मा जाजोब्बाय होलाय गोमाजोब्बाय देखुन जोङो दायो जाखांबाय लोगोफोर जाखांनानै एसे हटेलनिफ्राय ओंखारबोबाय दायो जोङो जों थानाय हटेलाव थांनोसै आरो दसे उनाव दा शिलं टाउनाव पुलिस बाजारावनो फैना मा खालामनांदो फैनानै जोबोद मोजां नांदो सिगाङाव फैनाय बारु बेयावलाबा बिराद मोजांखा लोगोफोर नै माबोरै नांदो शिलं फैना एकदम बरिया बहुत मोजां जायगा ने Hi friends, welcome back to my YouTube channel. Nay, जोङो शिलं गिदिंनो फैदों शिलं जोङो मियानो फैबाय मिया फैनानै जों हटेलाव थाफैबाय आरो जोंनि बसुमतारी गेसनि सानैसो फैदो आरो सोरबा सोरबा फैयाखै दा जोङो हटेलनिफ्राय ओंखारनानै फुङावनो फुंनि 8:30 जादों आरो दा जों गिदिंनो थांगासिनो Cherrapunji आरो मा मा जायगायाव गिदिंनाय जायो नोंथांमोननो खिन्थिलांबाय थागोन दालांबाय थादो दे आइलाय बयबो Hello, Ria. Wendy. Excited na sa kananya? All excited. Okay. Pwede na makamnangdo? Pwede na jodoh moga nangdo sigaw. Pwede baru. Yung labar pwede ay jaha pong pwede. Ay think. Ay like I think. Ready jaha ba? Ay like jaha mido. I think. No, may tangga sini sa berai. Tanggasinan nih guys, maha giringnya saya airport excited Shillong naidw, manang deklai first time fuydo, fayakhay ama jaga thangnay jay. Nay beautiful kanay jam mojang kha. Sillong apa ini logo pernah ada tulang kena lampai sana. Kalau itu tuh jangan kena ada. Kita harus makan hai sana di jauh. Nama apa nih guys itu betul. Dosa nih baik. Jangan apa ya kerja. Itu janda kayak orang. Aku jangan dewa itu mana mana. Jangan kalau kepolisi mau jangan tanda ini. Belak tanda nang dos no kahai. Makom nang Shillong apa ini? 24 घंटा ना लाइट जावे है नि. No deh. Makom nang Shillong apa ini? Shillong apa ini? Tanda nih माबा जानाय माबा गोजाखौ आयो गोजांनानै नै साखासेयानो आत्रा हाबस नानियालाय ओइ नानि ओंखाम उखैदो नानिया मैयानिफ्राय ओंखाम जायाखैना ओंखाम उखैदोनो बिदि खाय सासे नानि बिनो बिनो गोसा बुंसो नोङो ओइ दे सिनाय शिलंआ जा थान्दा
मोजां भिउखा लोगोफोर नै वाव वाव awesome जोबोर मोजां शिलंआ लोगोफोर वाव हा नै बेयाव आं एसे फट'स भिडिअस लाबाय लोगोफोर बिराद मोजांखा लोगोफोर नै जों बेयाव ओंखाम जाबायखाय रुटि एसे जानो नेदोंमोन रुटि जों जाखांबाय बहुत मोजां जायगाया लोगोफोर आरो जों दा थांबाय थागोन नायलांबाय थादों Cherrapunji मोनसिगोन जाम मोजां जायगायानो बुंनो नाङा आयु जाम मोजांखा जोङो जास्ट नौकालिका हाबबाय नायनोसै दा मा नुयो नै जों हाबबाय बयबो एक्सट्रा जाजोब्बाय फट' भिडिअ उथिनो थाखाय नायलांबाय थादों नुलांबाय थागोन आंहाबो फैनानै ट्रफि मोनसे बायना लाफैबाय मा खम नुदों लोगोफोर मोजां नुदों ना मोजां नुदोंबा कमेन्टआव खोन्थादे नायलांबाय थादों नै जोङो दा फट'स भिडिअस लाबाय थादों आदैयाबो फैदों नै माबोरै नांदों शिलं फैना एकदम बरिया बहुत मोजां जायगा ने दे फट' शुट खालामबाय थादों नै मोजां नुदों थुदो बिराद मोजां नांदों लोगोफोर बिराद दा आं लागोन आरो फट'स भिडिअस उप्स लोगोफोर जायगाया जा मोजांखा शिलंआ जा मोजां नै फट' भिडिअ उथिनो आगोर मोनलायलायाखै जोङो सोर मा खालामनो जाग्रोदो लोगोफोर जा असमखा जोबोद मोजां वाव such a beautiful place हाला माने लोगोफोर जोबोद मोजां जायगा लोगोफोर वाव नै बेनो जाबाय शिलं गथाय वेदारा मा जाजोब्बाय होलाय गोमाजोब्बाय देखुन जोङो आसरित आयु बेनो नंगौ मिथिबाय स्कटलेण्ड अफ द इस्ट दसेनो अख्राङा माने खोबजोबना लायो बोथोर पाहार एरिया नालाय दसेनो माने अखा हायो नै जों दै फैनाया एसां मोजां बोथोरमोन दा नै दसेनो जोमै खोबजोब्बाय नै अखायानो हानोसै मा बुंनोसै आरो शिलं नालाय नै बेयो एसे मार्केट आरो माबा फिसा बिला बुस्थु बाजार खालामनो हायो नै दायो जोङो मावसुम केम्पआव फैबाय मावसुमाय केम्पआव फैबाय नाथाय सरि लोगोफोर मावसुमाय केम्प सिङाव आं बारा हाबना थायासै बारा मावसुमाय केम्पआव दसे हाबदोंमोन माने आङो हाबदोंमोनबाबो बारा लानो हायासै भिडिअखौ एसे प्रब्लेममोन अखानि बेखायनो आं मावसुमाय केम्पनि बाहेरायावनो एसे रिल्स भिडिअ बनायदोंमोन बेखौनो नोंथांमोनखौ खिन्थानाय जाबाय आरो एसे आं बयखौबो खोन्थिनो हायाखैबाबो एसे खोन्थिबाय आरो रायजो राजा नोंथांमोन जायगाफोरखौ नायलांदो 7 sister सफैबाय लोगोफोर दा जों 7 sister नायनो फैदो जोङो मोननैसो जायगा नायनाय जाबाय बाट आं फट'स भिडिअस बारा लानो हायासै अखानि प्रब्लेम ना एसे अखा हायो दा नै 7 sister नायदो नोंथांमोना नै 7 sister बेनो बै नै मानसिफोरा जा बयबो गिदिंनो फैसोयो दाथ' आरो गरम बन्द ना बयबो फैसोबाय थादो
नै बैथिंनिफ्राय बांलादेशखौ नुहुरोनो दा गथाय जोमैया खोबजोबना लादो माने दा जों जेबोखौनो नुलिया आरो दा बिदिनो नायनांसिगोन एसे सा 7 sister नै लोगोफोर बेथिं आरो वाटारफल दङ वाटारफल बयबो दुगैगासिनो माबागासिनो नै जा गोदोर रेखा लोगोफोर शिलंआ जोङो दा मोनसे वाटारफल दङनो नामायावनो नेबाय आरो फैयै दा बे जों वाटारफलखौ एसे नायहैनोसै जा बढ़िया जायगायाव फैबाय जों लोगोफोर जा बिउटिफुल शिलंनि वाव नै बेयाव जों दा फट'स भिडिअस लानोसै guys नै गिदिं मेंसोजोब्बाय फैनानै थानो हाला दा जों बेसेबांबा गोबावनि उनाव जोङो नै शिलं टाउन पुलिस बाजारखौ मोनसिगोन बेयाव जोङो एसे ओंखाम माबा माबि जाहैनो सानदों बिनाव आरो मोनसे जायगायाव हाबनाय जानो हागौ नोंथांमोन मिथिगोन दे नै लोगोफोर जोङो बे मा लेक होनदोंमोन बे लेकआव वर्ड्स लेक बे लेकआव सफैबाय दायो खोन्थिगोन एसे नायलांदो Sorry guys, Words Lake फैबाय नाथाय Words Lake आं नोंथांमोननो खोन्थिनो हायासै मानोना Words Lakeआ जल्दिनो बन्द जायो 4:30 आव जों 4:30 नि गोबावदो सफैबाय नालाय बेवहाय Words Lakeखौ आं नोंथांमोननो खोन्थिनो हायासै बन्द जाबायमोन दा माथो खालामबावनोसै आरो एसे जोंनिखौनो खोन्थिबाय बेखौनो एसे नायदो लोगोफोर आंबो नुखायासै नालाय लोगोफोर शिलंआ एकदम बहुत थान्दा नङा आरो ना पाहाड़िया मा मोजां गोजान थानो हालां लोगोफोर आबोदा शिलंनि थान्दाया बहुत हा लाजिनो ओंखारबाय शिलंआव फैनानै बेबायदिनो हालाना खाथ्रानो खोमा खेबनाय बेसेनासो मोजां फैसालिया ओंखाम फैनो हागोन बिदि बुंनाङा हालाहाय आंबो जोंनिया माबा खाथियावनो लानो आयं बुरिया खर'बो खोबना लाबायहाय नंगौ बेलेग थान्दा फै नै थाबायगासिनो ओंखाम उखैना थानो हाला ओंखाम गोजांना थानो हाला मोनजासिगोन नोंसोर मा जानो पनिर जागोन दिनै पनिर दे आंबो पनिरखौनो जागोन दिनै निरामिस जागोन आंबो आंबो जागोनहाय आंहा ना गोरान बाथोन जोङो ओंखाम उखै ओंखाम जानो धाबा नागिरबोदों जोंनि आदै सासे आगोलाव बेयाव फरायनो थायोमोन आरो बियो खोन्थाहरदो सिटि हाट होननाय धाबायाव बले ओंखाम जानांगौ बेयाव मोजां दा जों बेखौनो नागिरबाय थादोंमोन दा मोनसिगोन नामा थांबाय थादो आरो जा मोजां जा मोजांखा बे धाबाया नै लोगोफोर बहुत मोजां सिङावनो गोबां फट' उथिनो हानाय माबानाय जायगा दं आरो नै बे गारियावबो गोबां मानसिफोरा शिलं फैबा फट' लासोयो बेयाव फट' लानो हायो ओंखाम उखैबाय नामा जानो हासिगोन दा हासिगोन जानो नै जों हटेलाव हाबबाय वाव जा मोजांखा सिङाव हटेला नै बेनो नंगौ सिटि हाट हटेल बिराद मोजांखा हटेला
स' रायजो राजा नोंथांमोन जोङो सिटि हाट हटेलाव मा जाखो बेखौ खोन्थिनाय जायासै मानोना जोङो ओंखामसो जानो नागिरदोंमोनथ' जा ओंखाम उखैना फैदोंमोन सानसे बेराय बेयाव ओंखाम मोनासै माने बिदिनो फिसा मोनसे कफि स्नेक्स लोंनाय जाबाय आरो बेखौ नोंथांमोनखौ खोन्थिबाय थायासै आङो दा बेवहायनो जों आरो मोनसे गुबुन हटेलाव थांबाय थादों ओंखाम जानो थाखाय मोननै हटेल हाबनाय जासिगोन आरो दा ओंखाम जानोबो नांगौना थानो हाथारला दा ओंखाम जानो थाखाय जों आरो मोनसे गुबुन हटेलाव थांबाय थादों आरो दा नायलांबाय थादो मोननै हटेलाव जानाय जासिगोन आरो जोङो Sillong टाउनानै लोगोफोर गिदिंगासिनो आरो माखौ नायनो आरो बहा गिदिं बहाबा सफैबाय जों नै जाबाय ओंखाम जानो थांबाय थादों लोगोफोरजों दा ओंखाम जानो जोङो नै हटेलाव सफैबाय जा अखा दा मामसे जानोसै ओंखामा सफैबाय लोगोफोर जानोसै आरो दा दायो जाखांबाय लोगोफोर जाखांनानै एसे हटेलनिफ्राय ओंखारबोबाय दायो जोङो जोंनि थानाय हटेलाव थांनोसै आरो दसे उनाव दा शिलं टाउनाव दं पुलिस बाजाराव नै दसे नायनोसै मा लानाय जायो मा लानाय जाया बिनि उनाव थांसै आरो शिलं टाउनानै थांसै दा जों थांसै दा लोगोफोर जोङो जाखांबाय लोंखांबाय दा हटेलसिम थांसै आरो लोगोफोर दे बहुत मेंबाय बहुत बेरायबाय लोगोफोर नै हटेल रुमाव सफैबाय जा मेंबाय हाला आरो जेबो बुंनो माबानो बहुत टायार्ड मोनबाय आं लोगोफोर आं हालिया दा बेवहायनो माथो बुंबावनोसै भिडिअफोरखौ बारा लानो हायाखैबाबो एसे लाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो बावगारनाङा दे स' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बिदिनो बाय